फिन आरोबाव इउपिपिएल दोलोनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारीनि बाख्नायजाथाव हाबाफारि। दरसि गामिनि लामाखौ बाला अन्थाइ लाबोना मावफुंना होफैदों लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा। नंगौ, इउपिपिएल दोलोनि लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा खोला बिसमुरि गामिनि गाज्रि जाना थानाय लामाखौ मावफुंनानै होदों। बिथां अशोक गयारीखौ जों गुबुन गुबुन गामिफोराव थांनानै माब्लाबा बेरामिफोरनो अनसुंथाइ होनाय, माब्लाबा फरायसाफोरनो अनसुंथाइ होनाय आरो गाज्रि जाना थानाय लामा दालां बायदिफोरखौ मावफुंना होना सहाय होबायनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबायदिनो 10 नं देबोरगाव बियाब एबा बिसमुरि बिसतिसनि बेन्दोङाव थानाय खोला बिसमुरि गामिनि दरसि गामिनि लामाखौ बाला अन्थाइ लाबोना मावफुंना फैदों बिथां अशोक गयारीया। मख'नो गोनांदि खोला बिसमुरि गामिनि बे लामाया गोबाव समनिफ्रायनो गाज्रि जाना दंमोन, जायनि थाखाय बे ओनसोलनि सुबुंफोरा थांलाय फैलाय हान्थिनायाव गोबां हाब्रु दैब्रुजों भुगिनांगौ जानानै फैयो आरो बे लामाखौ नायसंनानै अशोक गयारी बिथाङा बाला अन्थाइ लाबोनानै मावफुंनानै होदों। बिथांनि बेबायदि खामानि मावनानै होनायनि सायाव गोजोननाय फोरमायदों खोला बिसमुरि गामिनि रायजो राजाफोरा। दिनैहाय जोङो बड'लेण्ड बुब्लि बा मिडियाखौ जोंनि बे खोला बिसमुरि गामियाव मानि थाखाय लिंहरनाय जादों, बेयो मोनसे उद्देश्य दङ। बेयो जाहैबाय जोंनि बे गामिया 10 नं देबोरगाव समस्तिनि सिङाव थानाय बिसमुरि प्राइमारिनि आन्डाराव जोंनि बे खोला बिसमुरि गामिया गोग्लैयो। दिनै जोंनि बे खोला बिसमुरि जे गामि, बे गामियाव जे बारग'लांनाय जे बिपिएफ सरकारनि समावबो आरो नैबे दा सोलिबाय थानाय जे गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टआवबो दिनैहाय जोंनि बे खोला बिसमुरि लामाखौ दिनै नायस'नि बायदि जादों। दिनै अन्थाइ थाइसेबो, बाला एसेबो, खदालसेबो जोंनि बे खोला बिसमुरि गामि सिंनि लामायाव गोग्लैयाखै होनजायो, गोग्लैयाखै। दा गोबांथार बेबायदि अखा हाबाय थानायनि जाउनाव दिनै थांलाय फैलाय हान्थामेला खालामनो थाखाय गोबां उसुबिदा गोग्लैबाय। दिनै बेखौ लानानै जे जोङो मिडियाफ्राव जों नुनो मोनदों, जाय समाज सिबियारि जे अशोक गयारी सारा गोबांथार बेफोरबायदि गुबुन गुबुन गामियावहाय गावनि हानाय बायदि बेबायदि हेफाजाब होनायखौ जों नुदों। दिनै बिनि हेफाजाब होनायखौ नुनानै जोङो सारनि खाथियाव जोंनि गामिनिफ्राय थांनानै खावलायहैनाय जादों, जाहाथे साराबो गुबुनफोर गामियावहाय जेरै हेफाजाब होदों बेबायदिनो जाहाथे जोंनि गामियावबो सारा एसेब्लाबो हानाय बायदि जाहाथे हेफाजाब होयो। दिनै बेखौ खावलायहैनाय एलेखायै सारा दिनै जोंनि गामियावहाय दिनै ट्रेक्टरजों अन्थाइ बाला जाखिनि हायो बेखौ दिनै गारफैनानै होबाय। गावनि खोथा होनाय बायदि सारा दिनै खोथाखौ लाखिबाय। बिनि थाखाय आङो सारनिसिम रायजो राजानि जानानै आरो आंनि गोसो सिंनिफ्राय हाजासे सारनिसिम साबायखर बावनायखौ जासिबाय। अशोक रोजा रोजा साबायखरखौ गामिनि जानानै जासिहरनाय थाबाय। आरो इयुनाव जाहाथे बे जोंनि खोला बिसमुरिनि जे लामा, बेखौ जायखि सरकारा फैया मानो बेखौ नायसनगोन आरो जोंनि बे खोला बिसमुरि गामि लामाखौ मावफुंनानै होगोन, बेखौ आसा थिनाय जाबाय। एसेनोसै। नोंथाङा गामिनि गावबुरा हिसाबै अशोक गयारी बिथांनिसिम माबाफोर बुंनो गोसो दं नामा? गामिनि गावबुरा हिसाबै आंथ' गोसोखौ जोबोद मोजां मोनदों आरो बे गामिनिनो गावबुरा हिसाबै अशोक सार बिथांनिसिम नैबे लामाखौ खोफैनानै होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। एसेनोसै।